सासे बर' आइजो बा बर' हिनजावा माने सोरबा बांगालजों हाबा जानानै गावखौनो ओरैबायदि माने दुगि, गावखौनो देरगानाय, गावखौनो बिराद दामिजों हाबा जाहैनाय बायदि माने फुरा माने लेभेल दिन्थिदों आरो। थ' नैबे मोनसे भिडिअआ बिराद भाइरेल जागासिनो, गोबां माने सावरायजागासिनो आरो। थ' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ बा मोनसे भाइरेल भिडिअ नोंथांमोननि गेजेराव नैबे जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफोरनि आखुथाय नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन भिडिअखौ, अब्लाना नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ मोन्थिनो मोनगोन। जोंनि बर' आइजोफ्राना बा बर' सिख्लाफ्रा बेलेग हारिजों सोरबा बांगाल सोरबा मुस्लिम जिखुनु जाथियानो जा गुबुनजों थांनो मोनबाथाय माने गावखौनो ओरैबायदि देखायहैयो, ओरैबायदि माने लेबेल खालामहैयो, माने बर' जाथिनि गाव माने मानसिया नङा, ओरैबायदि माने बेलेगजों थांबाथाय मानो गावनि हारिनि मानसिफोरखौ लाजि फोनाङो। बे मोनसे जोंनि बर' आइजो बर' सिख्लाफोरनि बे मोनसे आखुथाय, बे ओरैबायदि माने गाज्रि स्वभाब आरो दासिमबो बेखौ माने बर'फ्रा सोलायाखै। थ' बेलेगजों थांनानै साननैसो रंजानो मोनगोन, साननैसोल' माने खुसियाव थागोन, बिनि उनाव जेथिया जामलांगोन ना, गस्ला जोमनानै गोदानखौ जेब्ला गानजेननाय समाव मोजां मोनो, उनाव जामबाथाय बेखौ बायो, नैबेफोरबायदि जालांब्लासो माने उनाव गाबै खुगै फस्थायनानै न' फारसे बिमा बिफानि न'आव माने गजब फैफिननो गोनां जायो। बेफोरबायदि गोबां जायो जोंनि बर' आइजोफ्रा। थ' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो नैबे सासे बर' हिनजाव बर' आइजो बे माने सोरबा बांगालजों हाबा जानाय, बे माने गावखौनो ओरैबायदि दिन्थिदों आरो ससियेल मिडियाआव। थ' नोंथांमोननो नैबे ससे क्लिपखौ दिन्थिनो नागिरदों, नोंथांमोना नायनानै ला। नै आंनिया हारसा एक्टरा सोर सोर बैथालि नुदों आंखौ नायना ला महरखौ एसे। नै हारसाजों बर'जों। बे सासे बर' आइजोआ मा एक्टिं खालामखो जेनेबा बांगाल हौवाजों थांनानै माने बिराद सोरगो रायजोखौनो मोननाय बायदि मोनहैनाय ओरैबायदि माने एक्टिं खालामबाय आरो बे सासे आइजोआ। थ' लोगोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो। दिनैसिम जोंनि बर' सिख्लाफ्रा बर' आइजोफ्रा मा स्वभाब माने दासिमबो सोलायनो हायाखै, गावखौनो जे माने बर' आइजो होननानै माने गावखौनो सिनायथि लानो गियो, थारमाने लाजियो दानि बर' आइजोफ्रा, जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा। गुबुन हारिनिखौ नाय, मुस्लिमनिखौ नाय, मुस्लिमनियाथ' गुबुनाव बारनो मोनखाया, हारसाफोरखौ नाय, असमियाफोरखौ नाय, बिथांमोनाथ' माने बेलेगजों हाबा जानायनि जेबो माबायानो गैखाया, मोनथायानो गैखाया। मुस्लिमफोर जिखुनु बेलेग जाथिनि बिहारिफोरानो जा जियानो जा, बायचान्सआव बे बोरैबा जाफ्लांबा जाफ्लांबाय, खिन्थु बेफोरबायदि रुलानो गैया। आरो बैसोरबायदि हारसा बांगालखौ बर' सेंग्राफ्रा माने गोसथोनोबो मोनखाया, हाखाया, ओरैबायदि आरो। दा जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन नांगौ, बर'आ माने जाया आरो सोलिया, बेफोरबायदि माने एकदम गुबुनजों थांबासो सुखु बेरायनो मोनगोन, इन्टारेस्टिं, माहाजोन, थाखा फैसा एभेल लेभेल जागोन, नै बेखौ सानो आरो। खिन्थु फिउचाराव मा जाहैगोन, इयुनाव मा जागोन बेखौ माने बुजिनानै लाया आरो। दा नैबे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। लोगोफोर, नोंथांमोना मा सानखो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।